नै आं दा गय बागान नायनो थांगासिनो गाइसमोन। आङो ओरै दा हाग्रा गेजेर गेजेर गय बागान नायनो थांदों बेफोरखौ। Nei. बिराद भिउसा नोगोर मोजां र'डा नायलाय नुवाखै माबायदि गवा लामा बियो। गवा र'ड बे गवा। नै माबा हाग्रा सिं सिंनिफ्रायसो साइसेस ओंखारना होयो। थांगासिनो नै जों बलेर'जों दा। बलेर' दा होनब्रा मानसि BMW होन। बिराद मोजां नै गाइसमोन लामाया। Wahai. जिंग्रायहांनाय मोनबाय जिंग्रायहांनाय। देनजारसो बियो लामाया। जिंग्रायबाय होननायसो जाबाय। 5 किल'बो गदों। जिंग्रायखांबाय। नायलांबाय था गाइसमोन। बिराद मोजां नै दैया खर' बिबारजोब। बिराद स्टेन्डार्ड। सानैसो सेंग्राफोर दंबावो दे माने गावनि बुस्थुखौनो खेबनानै हनो आरोना। बिराद गिदिर गिदिर मालनि हाय हाय। हेलौ गाइसमोन नै जों दा मोनसे जायगायाव थांगासिनो दंलाय गारिजों। गय बागानाव थांनो नागिरदों। गय बागान नायनो। टाउन बारबा खोन्थालांबाय थागोन। नायलांबानो जाबाय। ओरैबायदि खेवब्रा ओरैहाय लामाथिं।